हादोरसानि केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिकानि मुंखौ सरजाबफानानै नंखाय रादाब फोसावना पुलिसनि जेयाव सानै पर्टेलनि खौरांगिरि। चिरांनि काजलगावनिफ्राय खादों सानै पर्टेलनि खौरांगिरिखौ। बड'लेण्ड टाइम्सनि सानै खौरांगिरिखौ खाबाय काजलगाव पुलिसा। चिरांनि काजलगाव पुलिसा खानाय बड'लेण्ड टाइम्सनि खौरांगिरि सानैया जादों आमजाद आली आहमेद आरो हाबिजुल रहमान। बिसोर पर्टेल खौरांगिरि सानैया बड'लेण्ड टाइम्स मुंनि मोनसे पर्टेलाव आसामनि केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिकानि हेंथायै मोनसे नंखाय रादाब फोसावदोंमोन। उन समाव बे रादाबनि सोमोन्दै मन्थ्रि पीयूष हाजरिकाया गावनि फेसबुक एकाउन्टआव बे बड'लेण्ड टाइम्स मुंनि पर्टेलाव बिथांनि हेंथायै नंखाय फोसावनायनि रादाब दैखांना बड'लेण्ड टाइम्सनि हेंथायै आयेननि राहा लानायनि बाथ्रा लिरनानै पस्ट होदोंमोन। आरो बेनि उनावनो चिरां पुलिसा एक्सन मुडआव ओंखारो। रबिबाराव फुंनिफ्रायनो काजलगाव थानानि पुलिसा सेबनाय सालायो आरो मोनाबिलि समाव बड'लेण्ड टाइम्सनि खौरांगिरि सानैखौ खानानै सोंनाय फिन्नाय खालामो। ब्युरो रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।